गोजोननाय मोनफैबाय दा दिनैनिफ्रायसो जोङो गाव गावनि न'आव थांफिनसिगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो जाहैबाय खालामाथि हाजोआवहाय आर'नाइ आगर हाजोखौ नायनो थाखाय बेयावनो दा लोगो मोनदों जाहैबाय मोनसे जानायनि लाहार फाहार खालामबाय दायो दा स्रायै ओंखाम जाग्राफोरखौ खनसे देखायनोसै आङो ओंखाम जाग्राफोरखौ नै फांथेबायसो माथो फांथेनाङा माखौ लाजिनांगौ फांथेजोब्बायसो माथो लाजिनाङा एसे जारिमिन बायदि जानानै थानांगौना दे मा ओंख्रि मोनजाखो आलु लाब्रा ओमफ्राय दे दा जाला जोब्बाय नै माने बिसिनि सभा जोबनायनि भलन्टियारफोरनि पिकनिक जाफैदों आरो दा बेयाव जोंबो खालामाथियाव बेरायनो फैनायजों लोगोसे ग्रोब लोगो मोनफैबाय बेनो आरो गोथावना बेदरफ्रा ओंख्रिफ्रा दे एसे माबाफोर बुंनो गोसो दं नामा बुंनो गोसो माने BDC कनफारेन्स जोबनायनि बावहाय बे भलन्टियारफ्रा बहुत खस्थ' मोनबाय नालाय 10 दिन गाहाम सिगांनिफ्राय खामानि मावनो थाफैदोंमोन बेनिखायनो दिनै जयै जों बाव भलन्टियारफोर गोजा पिकनिक जाफैबाय आरो मोजां दे दाथ' न'आवथ' रावबो थांनो मोनखायाखैमोन भलन्टियारफ्रा न'आव थांनो मोनाखैमोन दा दिनैसो जास्रानानै गावबागाव न'आव थांसिगोन सभानि भलन्टियारफोरनि पिकनिकआवहाय जोंबो ग्रोब सन्देफैबाय नालाय जानोसैबोनो नै माबायदि ओंख्रिफ्रा खोन्थाहरदो ओंख्रियाथ' बरिया जाबाय ओमफ्राय दाख्लैबो बिथांमोननि संनायखौनो आं जाखादों कनफारेन्सआवहाय बिराद मोजाङानो जादों खाथिबो आंलाय लोगो मोनफैस्लाबनासै बिराद थोदों बेस्राफोर मावनो अयथासार मानसि जादोंना जाग्रोनायसै होमब्ला रायजो राजा नोंथांमोन दा गासिबो जाजोब्बाय नै गोजौआवहाय ग्रोननो बिसोरो गोजौआव ग्रोन जाजोब्बाय ओमफ्राय जों गाहायाव फैबाय बहुत गोजोननाय मोनबाय जोङो BDC कनफारेन्स जोबनायनि उनाव मैयासिमाव गोबाव समनिफ्रायनो मावख्रुबनायफोरजों मेंबोबाय टेनसनाव थाबोबाय दा बेखौ जोङो दिनै खालामाथियाव फैनानै गासैबो भलन्टियार्सफोरखौ लानानै जोङो दिनै बेयाव फैबाय दा जोङो गोसोफोरखौ फ्रेश खालामफैबाय गोजोननाय मोनफैबाय दा दिनैनिफ्रायसो जोङो गाव गावनि न'आव थांफिनसिगोन हामबायसै